हाय फ्रेंड्स, दिनै आं नोंथांमोननो सानखान्थिनि टेट एग्जामनि थाखाय बिराद गोनां मोनसे लेसननि कनसेप्ट होनो नागिरदों। बे आं नोंथांमोननो कनसेप्टसो होनो नागिरदों, गोबां गिदिर गिदिर सलुसन आं खालामनो नागिराखै। सलुसनखौथ' नोंथांमोना कनसेप्टखौ मोनोब्लानो बेनि सलुसनफोरखौ नोंथांमोना खालामना लानो हागोन गावबा गावनो। स' कनसेप्टआसो आसल बाथ्रा। गोबां मानसियानो सानखान्थिखौ खालामनो रोंगौ फर्मुलाखौ मोनोब्ला, आरो फर्मुला बायदि गोबाङानो सानखान्थि खालामनो रोंगौ, नाथाय बिनि आसल कनसेप्टआ मा, बेयो माबायदि जायो, बिनि आसल कनसेप्टखौ गोबाङानो होनो रोङा। दिनै आं नोंथांमोननो कनसेप्ट होनो नागिरदों मोनसे फिसा सानखान्थिनि, बे जाबाय दुसासानि मोनसे क्लियार कनसेप्ट आं नोंथांमोननो होनो नागिरदों। आंबो आंनि भिडिअखौ नायोब्ला नोंथांमोना जुदि दुसासानि कनसेप्टखौ मिथियाखैमोनबा, मिथिगौबाथ' आंनि भिडिअखौ नायब्लाबो जागोन, जुदि मिथिगौबा नोंथांमोना मिथियामोनब्ला दिनैनिफ्राय नोंथांमोना दुसानि कनसेप्टखौ क्लियार जागोन। आरो दुसानि ओंथिया मा आसलते, दुसाखौ दिहुननो रोंगौबो जानो हानाय किसुमाना, खिन्थु ओंथिया मा, बे ओंथिखौ दिनै नोंथांमोना क्लियार मिथिगोन। आरो आं दिनै दुसासा आरो देसासाखौ देखायनो नाजागोन, जुदि भिडिअआ गुसुं जायोब्ला गोलाव खालामनो हानाय नङा आं भिडिअखौ लागै। दुसासाखौ दिनै दिन्थिगोन आरो गोलावद्राय जायोबाथाय देसासाखौ उननि भिडिअआव देखायगोन। दिनै नोंथांमोना दुसासा माने मा, आं गिबियावनो खालामग्रोना मोननै खालामना लाग्रोनि, बेनिफ्राय बेखौ माबायदि खालामो बेखौ दिन्थिग्रोनि, ओमफ्राय बियो आसलते बिनि ओंथिया मा बेखौ आं उनाव बुजायगोन। आं फार्स्टआव मोनसे हमनानै ला 4 आरो 8नि दुसा दिहुननांगौ। आरो 4 आरो 8नि दुसा दिहुननांगौबा, हमना ला 4 आरो 8नि दुसा दिहुन होनना बुंदों। बै 4 आरो 8नि दुसाखौ माबायदि दिहुनगोन, सिम्पल दिहुननायनि नियमखौथ' आं देखायना होनि, मिथिगौबाथ' मोजांनि बाथ्रा, आरो मिथियाबाथाय आङो दिहुननानै नोंथांमोना नायनानै ला। दा दुसासा दिहुननो थाखाय नैबायदि खालामनांगौ, जि मोननै अनजिमा मोनथामबा जिखि जाया जिमान अनजिमानि दुसा दिहुननोगोन, बे अनजिमाफोरखौ नैबायदि लिरना लानानै बेखौ ओरैबायदि बाकसजों बेंथेनांगोन। बेंथेनानै मोननैबो अनजिमाखौ राननानै मोनसे कमन अनजिमा लानांगौ। थारमाने जिबायदि नैजों माने मोननैखौबो राननो हायो, 4खौबो राननो हायो 2जों, आरो 8खौबो नैजों राननो हायो। ओंखायनो बेबायदि कमन मोननैबो अनजिमाया रानजानाय कमन मोनसे अनजिमा लानांगौ। दाना बेखौ मोननैखौबो रानदो। दाना 4खौ 2 रानबाथाय 4 × 2 = 2 4, 2 × 4 8। दाना आरो बेंथेलायबाय, बेंथेनानै 2 आरो 4 मोननैखौबो राननो हानाय मोनसे कमन अनजिमा बाहेरायाव लालायबाय। दाना रानलायबाय, 2 × 1 2 आरो 2 × 2 4। दाना मा जाखो जोंना 2 2 1 आरो 2। बे मोनब्रैखौबो जोङो सानजाबनांगोन, 2 × 2 ओमफ्राय नैबे 1 × 2। दाना मोनब्रैखौबो सानजाबाय, 1खौ लायाबाबो जायो, मानोना 1जों सानजाबा एखेयानो जाफिनो, बेनिखायनो लायाबाबो जायो। दाना जों सानजाबाय 2 × 2 4, 4 × 1 4आनो जाबाय, आरो 4 × 2 8। थारमाने मा, 4 आरो 8नि दुसासाया 8। 4 आरो 8नि दुसासाया 8 होननाय माने, थारमाने बेनि आसल ओंथिया मा नाय, थारमाने 4 आरो 8दो मोननैदोबो सानजाबना मोननाय कमन अनजिमा, बयनिख्रुइ फिसासिन 4दोबो सानजाबना मोननाय, दिनै गानिया 4जों 8खौबो 4जों 8खौ सानजाबना मोनो, 4जों मायबा सानजाबना 8खौ मोनो, आरो 8जोंबो माखौबा सानजाबनानै माने 8 मोनो। दाना नै मोननै अनजिमादोंबो सानजाबनानै 8खौ मोनो। थारमाने नैसाबो बुंनो हायो, बेखौ 8खौ 4नोबो राननो हायो, 8खौ 8नोबो राननो हायो। बेनो हाइस्ट फिसा अनजिमा, बिनिख्रुइ फिसा अनजिमा मोननाय नंलिया, जाय थारमाने मोननैदोबो रानजायो। हमना ला नोङो 4 लाबाय, 4खौथ' जोङो 4नो राननो हायो, खिन्थु 4खौथ' 8नो हाया। बिनिख्रुइ नों गिदिर अनजिमा मोनबावगोन, जेनेबा 16खौ जोङो मा 4नोबो राननो हायो, 16खौ जोङो 8नोबो राननो हायो। जेरैबायदि हमना ला 24खौबो जोङो 4नोबो राननो हायो, खिन्थु बिनिख्रुइनो बेखौनो आमदानिथिं गिदिर मोनलांबाय थागोन नों, बेनिखायनो बेयो नैबे दुइसिन। थारमाने 8निख्रुइ नों फिसा अनजिमा मोननाय नंलिया, जाय फिसा अनजिमाखौ जोङो 4नो आरो 8नो मोननैदोबो कमनलि नोङो राननो हानाय नंलिया। थारमाने बेनो बयनिख्रुइ फिसासिन दुसानि ओंथिया बे। आरो मोनसे एग्जाम्पल लायोबा क्लियार जागोन, नायनाय हमनानै ला ख नाम्बार हमनानै ला, जोङो मोनसे लाबोनि 8 आरो 12नि दुसा दिहुननांगौ। जेनेबा 8 आरो 12नि दुसा दिहुननाया भेरि सिम्पल, नियमखौ जों नैखौनो खालामबाय, जोङो मोननैखौबो राननोसै। दाना 8 आरो 12 मोननैबो रानजानाय मोनसे कमन अनजिमा बाहेरायाव लाबाय। दाना मोननैखौबो रान, 2 × 4 8 कमा होबाय, ओमफ्राय 2 × 6 12। दाना बेखौ रानलायबाय, आरो नै मोननैबो 4 आरो 6 मोननैबो रानजानाय मोनसे कमन अनजिमा लालायबाय। दानिया रानदो बेखौ, 2 × 2 4 कमा 2 × 3 6। दाना 2 2 2 3 एसे मोनथामखौ सानजाबजोब, 2 × 3। दाना बेखिनि गथायखौ सानजाबजोब, 2 × 2 4 सानजाब बिदि 6। होमबा 2 × 4 × 6 24। थारमाने मा मोननैदोबो सानजाबना मोननाय बयनिख्रुइ फिसा थारमाने अनजिमाया 24आनो। थारमाने 24निख्रुइ नोङो आरोबाव
फिसा बिनिख्रुइ फिसा अनजिमा मोननाय नङा जाय अनजिमाया थारमाने 8 दोबो रानजायो आरो 12 दोबो रानजायो बेबायदि मोनसेबो नोङो अनजिमा मोननाय नंला खिन्थु बिनिख्रुइ गिदिर मोनगोन नोङो जेरैबायदि 24 निख्रुइ गिदिर 24 निख्रुइ गिदिर गिदिर मा 48 48खौ जोङो 8 दोबो राननो हायो 48खौ जों 12 दोबो राननो हायो आरो हमना 48 निख्रुइ आरो गिदिर जोङो 72 72खौ जोङो 8 दोबो राननो हायो 72खौ जों 12 दोबो राननो हायो खिन्थु बिनिख्रुइ 24 48 72 आरो गिदिरबाथ' नोङो आनलिमिटेड मोनलांबाय थागोन जा खिन्थु 24 निख्रुइ फिसासो मोनलिया थारमाने बेनिखायनो दुसासा होनना बुंदों बयनिख्रुइ फिसा अनजिमा जाय फिसा अनजिमाखौ होखाना दोननाय मोननै अनजिमादोबो सानजाबनानै मोनो एबा 24 हाइस्ट फिसा अनजिमा जाय हाइस्ट फिसा अनजिमाखौ थारमाने 8 आरो 12 मोननैनोबो राननो हायो थारमाने आरो बिनिख्रुइ फिसा अनजिमा नागिरना मोनला हमना ला नों बिनिख्रुइ फिसा मा लानो हायो हमना ला 16 लाबाय जोङो 16खौ जों 8 राननो हायो 12 राननो हाया मोनसे मोननाय नंला नों हमना ला नोङो मा लाबावगोन आरो नोङो हमना ला आरो गैलानो हमना ला नोङो 8 लाबाय 8खौ जों 8 राननो हायो खिन्थु 12 राननो हाया बिथिं गैलानो थारमाने दा 24 हाइस्ट फिसा अनजिमा थारमाने बेनिखायनो आसल कनसेप्टआ बेनो दुसासा माने होखाना दोननाय अनजिमाफोरनि सानजाबनानै मोननाय बयनिख्रुइ दुइसिन फिसा अनजिमा एबा नैसा बुजिबाबो जायो इखो होखाना दोननाय अनजिमाजों रानजानाय बयनिख्रुइ दुइसिन फिसा अनजिमा एबा दुइसिन अनजिमा बा फिसा अनजिमा एखे दाना आरो मोनसे एग्जाम्पल लायोबा पुरा बुजि मोननाय क्लियार जागोन हमना ला ग नाम्बारनिया हमना ला 8 12 आरो 16 नि दुसा दिहुननांगौ दुसा दिहुननायनि आमार दहायनि बायदिनो एखे जाहैबाय नैखौ लिरनानै लादो 8 12 आरो 16 इनि दुसा दिहुननोसै जोंना दुसा दिहुनोबा नै मोनथामबो अनजिमाखौ राननानै मोनसे कमन अनजिमानि बाहेरायाव लाबाय दाना मोनथामखौ रानदों नैखौ 8खौबो 12खौबो 16खौबो नैनो राननाय दाना रानबाथाय मा जागोन 8खौ 4 रानबाथाय 2 सानजाब 4 8 कमा 2 सानजाब 6 12 दाना कमा 2 सानजाब 8 16 दाना आजबो लायबाय दाना 8 6 आरो 4 मोनथामखौबो राननानै मोनसे कमन अनजिमा 2खौनो लालायबाय बारु दाना 2 मोनथामखौ रानलायदो दाना नैया मा थांगोन 2 सानजाब 2 4 कमा 2 सानजाब 3 6 कमा 2 सानजाब 4 8 दाना इखौबो लायबाय दाना 2 3 4 बे मोनथामबो रानजानाय कमन अनजिमा गैला थेवबो जों मोननैबो रानजानाय दोङो निया 2 आरो 4 दो निया 2 आरो 4 मोननैखौबो राननाय मोननैदो रानजानाय कमन अनजिमा दोङो 2 जेनेबा निया 2 सानजाब 1 2 सानजाब 1 2 दाना 2 सानजाब दथ' 3खौ मोनलिया बेनिखायनो 3खौ जोङो लाफिननांगौ बिसा रानजायाबाथाय 4 रानजायो 2 सानजाब 2 2 सानजाब 2 4 दाना मा जाखो सेखौ लानाङा जों 1 दो 10 सानजाब माने बिनो जाफिनो बेनिखायनो सेखौ लायाबाबो जायो दाना नै बेलेग खिनाखौ 2 2 2 3 2 बिखिनाखौ गासैखौ सानजाबजोबनांगोन जोङो 2 खैथा 1 2 3 4 मोनब्रै 2 2 सानजाब 2 सानजाब 2 1 2 3 4 सानजाब 3 दाना बे गासैखौ सानजाबजोब नैबे 2 सानजाब 2 2 सानजाब 2 4 4 सानजाब 2 8 ओमफ्राय 8 सानजाब 2 सानजाबबाय 2 सानजाब 2 जायखिजाया सानजाबजोब आरो बिखिनाखौ जि बायदि सानजाबो नोङो 2 सानजाब 3 6 ओमफ्राय 4 सानजाब 6 सानजाब 8 4 जिदाइन होमबा थारमाने नै 8 12 आरो 16 8 12 आरो 16 नि दुसासाया 4 जिदाइन थारमाने मा 8 12 आरो 16 नि दुसासाया 4 जिदाइन होननाय माने 4 जिदाइनानो हाइस्ट फिसा अनजिमा हाइस्ट दुइसिन साधारन सानजाब मोनथाय नै 8 12 आरो 16 थारमाने नैबेनो हाइस्ट फिसा अनजिमा जाय फिसा अनजिमाखौ 8 नोबो राननो हायो 12 नोबो राननो हायो आरो 16 नोबो राननो हायो बिनिख्रुइ फिसा अनजिमा मोनसेबो मोननाय नंलिया जाय अनजिमाखौ नै मोनथामनोबो राननो हागोन थारमाने फिसा अनजिमा मोनसेबो गैला प्रेक्टिकेल नायनो हायो हमनानै ला जोङो माबाखौनो लाबाय दे 40 नि सिङाव लाबाय दे 40 नि सिङाव 40खौनो लाबाय दे 40खौ जों नाय 40खौ जों 8 राननो हायो खिन्थु 12 आरो 16 राननो हाया गैखालिया मोनखानाय नंलिया नोङो हमना ला जोङो मा लानि 36 लानि दे 36खौ जोङो 12 राननो हायो खिन्थु 8 आरो नों 16 राननो हाया बेबायदि आरो 32 लानि दे जोङो 32खौ नैया 16 राननो हायो आरो 8 राननायखौ 12 राननो हाया दा नोङो फिसा नै 4 जिदाइननिख्रुइ नोङो फिसा मोनसेबो अनजिमा मोननाय नंलिया जाय अनजिमाया नै मोनथामनोबो कमन मोनथाम अनजिमानोबो राननो हागोन थारमाने हाखानाय नंलिया खिन्थु नों गिदिरथ' आमदानि मोनलांबाय थागोन नोङो गिदिरबा नोङो कौटि जिमान लायो बुहुत मोनगोन नोङो जाय अनजिमाफोरखौ थारमाने 8 16 आरो 12 मोनथामनोबो राननो हागोन खिन्थु नैनिख्रुइ 4 जिदाइननिख्रुइ फिसासो अनजिमा मोननाय नंलिया जाय फिसा अनजिमाया 8 12 आरो 16नोबो रानजागोन थारमाने बेनिखायनो बेयो बिराद सिम्पल बियो दुसासा माने बे आरो थारमाने दुइसिन अनजिमा मोनसे हमखानाय मोनथाम मोनब्रै जिमान जायखिजाया अनजिमानि बे मोनथामनिबो दुइसिन अनजिमा
जाय थारमाने मोनथामदोबो रानजानाय थारमाने जेरैबायदि नै 4 खौ 8नोबो राननो हायो 12नोबो राननो हायो 16नोबो राननो हायो खिन्थु बिनिख्रुइ फिसा मोनसेबो अनजिमा गैला जाय फिसा अनजिमाखौ नै मोनथामनोबो राननो हायो थारमाने हानाय मोनसेबो हानाय गैला थारमाने आरो मोनसे लाबोनो नाय इन्टारेस्टिं बिराद इन्टारेस्टिं सानखान्थिया दाना ख नाम्बार मोनसे लाबोनो जों बेबो बिराद इन्टारेस्टिं 18 आरो 24 दुइस दिहुननांगौ 18 आरो 24 दुइस दिहुननायाबो सिम्पल नैथिं बानायनो जोङो इथिं जागा गैला हमना ला नै इखौबो रानलायनो दाना 18 आरो 24 खौ बाकल खालामना रानलायनो नैबायदि दाना नै मोननैबो रानजानाय 18 आरो 24 मोननैखौ राननानै मोनसे अनजिमा लाबाय 3 लाबाय जोंनिया दानिया रानदो नै 3 सानजाब 6 18 कमा 3 सानजाब 24 दाना आरो इखौ बेंथि लायबाय दाना नै मोननैखौ राननानै मोनसे कमन अनजिमा लालायबाय 2 खौ राननाय 2 दो राननो हायो 2 सानजाब 3 6 ओमफ्राय 2 दो 4 8 मा सानजाब 2 दो मा सानजाब 8 मोनगोन एबा 2 खौ 8 खौ 2 दो रानबा मा जागोन सानजाबबानो जायो 2 सानजाब 4 8 दाना जोङो कमन अनजिमा रानजानाय गैला 3 खौबो आरो 4 खौबो राननो हानाय ओंखायनो 3 2 3 4 मोनथामखौ सानजाबदो 3 सानजाब 2 सानजाब 3 सानजाब 4 सानजाब जोब दानिया 3 सानजाब 2 6 सानजाब नैबे 3 सानजाब 4 12 दानिया 6 सानजाब 12 6 बारां बाखाथुर 72 थारमाने मा 6 सानजाब 12 72 थारमाने माने फैलायदो दाना 18 आरो 24 नि दुसासाया दुइसिन साधारन अनजिमाया 72 थारमाने दुइसिन साधारन अनजिमा माने दाना बुजि मोनबायना 72 आनो हाइस्ट लवेस्ट अनजिमा जाय लवेस्ट अनजिमाखौ 18 नोबो राननो हायो 24 नोबो राननो हायो खिन्थु बिनिख्रुइ नों फिसा अनजिमा मोनसेबो मोननाय नंलिया जाय अनजिमाखौ नोङो 18 नोबो राननो हागोन 24 नोबो राननो हागोन बिनिख्रुइ फिसा मोनसेबो अनजिमायानो गैला थारमाने 18 नोबो राननो हानाय 24 नोबो मोननैनोबो राननो हानाय मोनसेबो 72 निख्रुइ फिसा अनजिमा गैलानोखा खिन्थु गोदोर अनजिमा मोनगोन नोङो हामदानि गोदोर अनजिमा मोनबावगोन नोङो गोदोरबा 72 दाजाबबाय थाय मोनगोन 72 सानजाबबाथाय नैबे 4 नैबे 14 नैया हमना ला 1 4 4 नै 1 4 गोदोर मोनो नोङो 1 4 4 खौ जोङो 18 नोबो राननो हायो 1 4 4 1 4 खौ जों 24 नोबो राननो हायो गोदोर आमदानि मोनलांबाय थागोन खिन्थु 72 निख्रुइ फिसासो मोननाय नंलिया थारमाने बेखौनो दुसासा बुंनाय जायो दाना फ्रेन्ड्स जोङो हयथ' नोंथांमोना दुसासानि ओंथिखौ बुजि मोनबाय जोङो नेक्स्ट खनसेयाव देसासाया मा बुस्थु बियो मा जिनिस बिनि आसल कनसेप्टआ मा देसासाखौ जोङो उननि मोनसे भिडिअ नायगोन बेनिफ्राय आरो माखासे सानखान्थि टेकनिकेलनि क्रिटिकेल कुइसन सोंनाय दोङो बिनिफ्राय दुसासा आरो देसासा मोननैखौबो लानानै बिराद क्रिटिकेलि हांखोजों सोंनाय हांखोजों सोंनाय माखासे सानखान्थिफोर दोङो बे सानखान्थिफोरखौ जोङो इयुननि भिडिअआव सावरायगोन माबायदि मोननैखौबो लानानै हांखोजों सोंथि खालामो सोंथि सोङो बा सोंथि फायो परिखायाव टेट एग्जामाव बा बायदि बायदि कम्पिटिटिभ एग्जामनि थाखायबो इम्परटेन्ट बियो टेट एग्जामनि थाखायल' नङा बियो गुबुन गुबुन कम्पिटिटिभ एग्जामफोरनि थाखायबो बियो बिराद इम्परटेन्ट बेनिखायनो आङो नेक्स्टनि भिडिअआव देसासाखौ बुजायगोन आरो नेक्स्टनि भिडिअआव दुसासा आरो देसासा मोननैखौबो लानानै माबायदि सोंथि सोङो बेखौ आं क्लियारलि फारसेनिफ्राय फारि बुजायलांगोन आं गेरान्टि होदों नोंथांमोना दुसासा आरो देसासानिफ्राय जायखिजाया कुइसन सोंनायखौ नोंथांमोना सलुसन खालामनो हागोन आं गेरान्टि होदों थ' दिनै फ्रेन्ड्स बेखिनियाव दोनथ'नोसै उननि भिडिअआव लोगो मोननाय मिजिंजों आङो बेखिनियाव दोनथ'नो सानबाय नाथाय फोजोबनायनि सायाव नोंथांमोनखौ आं खावलायो नोंथांमोना भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंबा जुदि बुजि मोनदोंब्ला आंनि बुजायनायखौ लाइक कमेन्ट होनो दाबाव आरो भिडिअखौ लोगोफोरनो सेयार खालामनो दाबाव सोरबा टेट एग्जाम होनो थाखाय राजि जादोंबा बायदिसिना कम्पिटिटिभ एग्जाम होनो राजि जादोंब्ला आंनि सानखान्थिनि कनसेप्टखौ नोंथांमोना लानो नाजायोब्ला गोबां नोंथांमोना सलुसन खालामनो हागोन स' फ्रेन्ड्स दिनै बेखिनियावनो दोननोसै इयुननि भिडिअ लोगो मोननाय मिजिंजों दिनै बेखिनियावनो बिदाय लाबाय गोजोन्थों